सेरफांगुरिनिफ्राय दासो काजलगाव ओमफ्राय न' दाबो सहैयाखै रुटि जानायसो ओमफ्राय जेबो गैया मिथुआ ओंखाम जाबाय नै सिलासारा दिनै बिपिएफ दोलोआव हाबबाय लोगोसे गोबांनो एनडिएफबिनिनो टटेल 1730 मोन ना 30 जन 1730 जन 29 आरोखि बेफोरबायदि जयनिं जादों बिपिएफआव नायनानै लाग्रोनि बिपिएफ दोलोआव हाबनानै सिलासारा मा बुंखो थांनाय जे जोङो एपिपि बेहाय जोङो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो गेलेदोंमोन खिन्थु आनफर्चुनेटलि जेबो गैया आरो सापर्ट बेसखौ मोनासै जों बेनिखायनो एपिपिखौ जों नागारनानै दा जोङो नैबे दानि रानिं गभर्नमेन्ट जिहेतु बिपिएफ बा हाग्रामा महिलारि सार दैदेननायजों जोङो बिथांनि पलिटिकेल पार्टियावनो जों हाबबाय खिन्थु नैबे जोङो माखासे खामानिखौ मावोब्ला सरकार साइडजों थानो गोनां जायो ओंखायनो जोङो एबार जों बिपिएफआव हाबनानै माखासे जोंनि एनडिएफबि मावनो गोनां जे रिहेबिलिटेसन बा जिखुनु जाया एग्रेसिया बा केसआव थानाय जेलाव थानाय गासैखौबो जों मावफुंनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो सरकारनिफ्राय जोङो बेखौ सुबिदा होगोन जों बे जिनिसखौ आसा खालामदों बिथांमोनाथ' आं मिथिया बिथांमोनखौथ' जोङो बयबो बुजियो बिथांमोना कमप्लिटलि खामानिखौ मावाखै बेखौ जों बुजियो दा गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायल' बिथांमोना इलेक्सन बा माबाखौ जेनेबा पलिटिक्सखौ गेलेदों जों बेखौ आइडिया हमनो हायो थारमाने बुस्थुआ दिनै जोंनि एक्स एनडिएफबिआ 2020आव जे एकर्ड जादों एकर्डनि उनावहाय माने जोंनि मानसिया बिदि गोदाव सोराव जानो नाङामोन सोरबाबा जौ लोंनानै थैबाय सोरबाबा बेमार जानानै थैबाय बेखिनि समावनो जोंनि थांनाय आगोलनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रावबो सापर्ट खालामाखै बे जिनिसखौ जों नुबोदों आरो माखासे इमप्लिमेन्टेसन बाथ्राखौलाय मा मावबोनो बे जिनिसखौ जों नुदों आरो नङा जोंथ' दा सरकार दा माने एक्जिस्टिं बिपिएफ गभर्नमेन्ट दा जोंथ' उफाय गैया दा जों 5 बोसोरथ' जोङो थाबोबायानो आरो नेक्स्ट 5 इयार्सआव जों जुदि थायोब्ला अब्ला जोङो मा खालामगोन उफाय गैया जों ओंखायनो सरकारजों गोरोबदों आरो जोङो नेक्स्ट जोंनि जेनेरेसन लाइमोनफोरखौ जोङो बिथांमोननि थाखाय जों खामानि मावनो थांखि लादों सिगाङावनो आङो गासै निउस चेनेल नायगिरि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय आरो जोंनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौबो जोंखौ बेखिनियाव मदद होफैनायनि थाखाय जोंनि साननाय हनायफोरखौ रायजो राजानो फोसावनो थाखाय जे नोंथांमोना मदद खालामबाय बेनि थाखायबो नोंथांमोनखौ सिगाङावनो हामबाय होबाय आरो जोंनि दिनैहाय बाव जयनिं प्रग्राम लानाया जों बेयाव सेरफांगुरियाव जों लादों जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो बेवहाय गैयाबाबो 1729 जन मानसिया जों बेवहाय जयनिं जाबाय आरो बिनि मेन उद्देस्यआनो जाहैबाय जोङो रानिं गभर्नमेन्टखौ जोङो जेरैबाबो जों मोजां रोखोम हेल्प खालामनांगोन मानो मावनाय दांनायाव जाहाथे जेबो प्रब्लेम जाया बिनि थाखायनो जोङो गोथौ गोसोजों सिन्था खालामनानै जोङो हेल्प खालामनो बा जोङो जगदान जानानै जों बिसोरनाव जयेन जानानै जों खामानि मावफानो फैबाय जोङो फैगौ समाव जों जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो एमएलए माने जायफोरनाखि बिजाथिफोर बिथांमोनखौ देरहाहोनायाव जोङो दाब दाब जायगानिफ्राय जों बाहाय जिहेतु दंखायो जोङो थांनानै जोङो मोजां मावनानै हेल्प खालामनानै जों जेरैबाबो देरहाहोगोन आरो थांखिया बेनो जाहैबाय जे जोंनि माखासे एक्स एनडिएफबिफोरनि इस्युफोर बैफोर इस्युफ्रा दासिमबो कमप्लिटलि मावजायाखै जायनि फलाव जोङो दिनै गोदाव सोराव जानानै दं गोबां मानसिया दिनै दाउ फायखारि अमा फायखारि जानानै सोलिनानै दं सोरबा टट' सट' सालायनानै जालागासिनो दं लेबार सेबार मावनानै जानांबाय मानो होनना बुङोब्ला थांनाय जायफोरनाखि गभर्नमेन्ट जेनेबा इउपिपिएल गभर्नमेन्ट बिथांमोना जोंखौहाय एक्स एनडिएफबिफोरखौ मोजां रोखोम माबा खालामनो हायाखिसै जोंखौ थोजासे जोंनो मदद खालामनो हायाखिसै आरो जोंनि थानाय मोनफ्रोमबो
जेंनाफोरखौ बिथांमोना सुख'नानै होलाङासै जेलाव थानायफ्रा जेलावनो थाबाय आरो माखासे केस थानायफ्रा केसावनो थाबाय दासिमबो आरो मुंख्लं बिथांफोरनोबो दिनै जिहेथुनाखि एसक्रिसियानि खोथा बेखौबो बिथांमोना कमप्लिटलि होलांनो हायाखिसै बिथांमोना खालि लेक्सारावल' खुगायावल' बुङो जे जों 85% बा 82% जों कमप्लिट मावबाय माबा होनना बुंदों नाथाय बे टटेलि फैला जोंनि सायाव बिथांमोना अननाय खालामदों जों गोसो दंमोन बिथांमोनजों जोङो सहाय मददबो खालामबोदोंमोन नाथाय बिथांमोना जोंनि एक्स एनडिपिफोरखौ अननाय हिसाबै खालामनायलाय जों बेखौ दिनै मोनदांनो मोननानै जों दिनै बे बिपिएफ हान्जाखौनो जों सापर्ट होबाय जों बिपिएफ हान्जायाव जगदान जानानै जोङो दिनै खामानि मावनो थाखाय आवगायबोबाय जाहाथे जोंनो फैगौ समाव जोंनि प्रब्लेमफोरखौ जेंनाफोरखौ जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जाहाथे जोंनि जेंनाफोरखौ नायो बेनि थाखाय जों बे नोंथांमोननि जरियै जों खावलायहरबाय